हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर जोंहा माने BTR गभर्नमेन्टनिफ्राय फटोग्राफी कन्टेस्ट ओंखारना फैदों आरो जाय फटोग्राफी कन्टेस्टआव नोंथांमोना गासैबो BTRनि गासैबो सुबुंफ्रानो बाहागो लानो हागोन आरो बेहाय दा बेहाय नोंथांमोना माखासे प्राइज मानिबो मोननो हागोन दै नोंथांमोना माने माखासे फटोखौ आपल'ड खालामनांगोन मानि फट' आपल'ड खालामनांगोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो बेसेबां प्राइज मानि मोननो हागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगासिनो दङ भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलां आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो नोंथांमोना बेहाय नायनो हागोन प्राइज मानि हिसाबै नोंथांमोना फार्स्ट प्राइजआव दङ 50,000 सेकेन्ड प्राइजआव 35,000 ओमफ्राय थार्ड प्राइजआव 25,000 नोंथांमोना मोननो हागोन दे दा बेहाय मानि फट' साफायनो हागोन गासिबो जायफोर BTRनि सोद्रोमाफोर गासिबो माने BTRनि थागिबि नोंथांमोनानो बे फटोग्राफी कन्टेस्टआव बाहागो लानो हागोन दै BTRनि बाहेरनिया बेहाय बाहागो लानो हानाय नङा आं बेखौ गिबियावनो बुंहरनाय जाखाबाय दा बेहाय नोंथांमोना मानि फट'खौ आपल'ड खालामनांगौ एबा मानि फट'खौ नोंथांमोना साफायना हरनो नांगोन आरो बबेयाव हरनांगोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नैबे नायनो हागोन नोंथांमोना नेचार BTRनि नेचार माने मिथिंगानि जायखिजाया जोंनि बे नेचारेल बिउटिखौ नोंथांमोना साफायना हरबाबो नोंथांमोना देरहानो हागोन नङाबा कालचारनि बागैबो नोंथांमोना फट' साफायना हरोबा अब्लाबो नोंथांमोना देरहानो हागोन जुदि पिउपल माने रायजो राजाफोरखौबो नोंथांमोना जेनेबा ड्रेस गानफब जोमफब मोजाङै साफायनानै हरोबाबो नोंथांमोना प्राइज देरहानो हागोन आरो पिउपल माने जोङो जेनेबा हमना ला नोङो मानसिफोरखौ मोजां साफायना हरोबा गानफब जोमफब जेनेबा बर'नि हारिमुखौ देखायनाय बे बर'नि ड्रेसफोरखौ मोजाङै जेनेबा गानफब जोमफब साफायना हरोबाबो नोंथांमोना माने प्राइज मानिखौ देरहानो हागोन आरो नाथाय बे नङा नों साफायना हरनायानो देरहागोन जेनेबा नों कन्टेस्टआव देरहागोन बेथ' जानाय नङा गोबां मानसिफ्रानो बाहागो लागोन नालाय जायखिजाया माने बिथांमोना सेलेक्ट खालामगोन आरो सोरनि फट' साफायना साबसिन जादों सोर मोजांसिन साफायना हरनो हादों बिथाङानो माने बे प्राइज मानिखौ देरहानो हागोन नोंथांमोना बेहाय नायगोन फार्स्ट प्राइज हिसाबै 50,000 मोनगोन ओमफ्राय सेकेन्ड प्राइज 35,000 मोनगोन आं बेखौ खोन्थाखाबायानोसै बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय 10 जनसिमा बेहाय माखासे सार्टिफिकेटबो मोननो हागोन गभर्नमेन्टनिफ्राय BTR गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ बेहाय बुंदों आरो दा बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिबाय आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा दे जेनेबा बेहाय जेनेबा नोंथांमोना जेनेबा साफायना हरोबा माला रिजाल्टखौ मोनगोन बिनि बागैथ' बेहाय खोन्थायाखै साननैसो समाथ' लाखागोन जायखिजाया नोंथांमोना माने चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन नोंथांमोना सोर देरहागो जेब्ला माने लिस्टआ फैयो जेब्ला बिथांमोना हगारो अनलाइन दा बेहाय नोंथांमोना मारै आपल'ड खालामनांगौ आं बेफोरखौ खोन्थाहरनो सानदों जेनेबा सोरबादि मानसिया बेहाय बाहागो लानो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों BTRनि गासैबो सोद्रोमाफ्रानो गासैबो सुबुंफ्रानो बाहागो लानो हागोन फट'खौ नोंथांमोना JPEG फर्मेटाव नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दै इमेलाव बबे इमेलाव हरनांगौ आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों बिनिफ्राय नाथायबा मालायनिफ्राय कपि खालामनायफ्रा जानाय नङा दे दा बेहाय गावनि फट'आ जेनुइन जानाय जानांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना माखासे बेसिक एडिटिं खालामनो हागोन जेरै कालारखौ इनहेन्समेन्ट खालामनो हागोन क्रपिंखौ नोंथांमोना खालामनो हागोन फट'निखौ बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना माबोरै साबमिट खालामनांगौ आरो बबे इमेलाव हरनांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नायनो हागोन फट'खौथ' नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेजों लोगोसे गावनि फुल नेमखौ होबानो जाबाय बिनिफ्राय नोंनि एड्रेसखौ होदो मबाइल नाम्बारखौ हो ओमफ्राय इमेल आइडियाथ' नोङो हरनांगोन नालाय इमेल आइडिजोंसो बेखौ बेहाय बुंदों आरो बिनिफ्राय BTRनि मानसिफ्राल' एप्लाइ खालामनो हागोन एबा बाहागो लानो हागोन बेखौ बुंहरखाबाय आङो बिनिफ्राय भेलिड ID प्रुफ हिसाबै नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ माखासे हरबानो जाबाय जेरै ID प्रुफ हिसाबै बुङोबा जोङो भटार ID कार्ड पान कार्ड आधार कार्ड बेनो जाहैबाय जोंहा दा बिनिफ्राय जोंहा दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन जोंहा कन्टेस्टआ 12 आगस्टनिफ्रायनो स्टार्ट जादों जोंहा जोबहैगोननो साबमिसना गाबोनसिम जोंहा थाहैगोन दे गाबोन जोंहा 19 आगस्ट 2023 दा बेनिखायनो नोंथांमोना गाबोननि गेजेरावनो फट'खौ साफायनानै नोंथांमोना आपल'ड खालामना हरबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बबेयाव हरनांगौनो नोंथांमोना नायनो हागोन जोंहा नैबे इमेल ID होनाय दङ दे नोंथांमोना नैबे साबमिट खालामनांगौनो mygovt@gmail.com नोंथांमोना बे Gmail IDयाव नोङो फट'खौ साफायना हरनो नांगोन दे दा बेहाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबखाबायानो नोंथांमोना जायफोर माने फट'ग्राफियाव एसे इन्टारेस्टिं दङ एबा फट'ग्राफि नोंथांमोना मोजां फट' साफायना हरनो हायोबा नोंथांमोना माने माखासे प्राइजखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोंथांमोना मोजाङै साफायना हरनो हायोबा मानि बागै साफायनांगौ आं बिनि बागैबोथ' नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय दा बेनिखायनो बे भिडिअखौल' शेयार खालामबानो जाबाय जाहाथे जेनेबा जायफोर नोंथांमोना माने फट'ग्राफियाव एसे इन्टारेस्टिं दङ एबा फट'ग्राफि नोंथांमोना मोजाङै साफायना हरनो हायोबा नोंथांमोना बाहागो लाबानो जाबाय आरो प्राइजखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौल' शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा बे कन्टेस्टनि बागैनो नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों